बाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय रायजो राजानिसिम खोन्थानो एसे गोदोनि समाव सासे जहन जायला होननाय दङमोननो आरो बे जहन जायला ओरैबादि मानसिमोन ओरैबादि बियो मोनसे जाबस्रि लानानै मेथाइ खनोमोन बिदिनो अबेबा गिर्जायाव अबेबा मिटिङाव अबेबा सभायाव बे जहन जायलाया बिराद मोजां मोजां मेथाइ खनहैयोमोन आरो जहन जायला होननानै बुङोमोन रायजो राजाफ्रा नुदों जहन जायलाखौ नुखादों बारा गोबाव जायाखै बेयो गोदोद्रायनिबो नङा देग्लायद्रायनिबो नङा गोदोआनो होनजासै माखासे समाव खिन्थु जहन जायलाखौ बयबो मोनथिगौ बे जहन जायलाया ओरैबादि मोजां मानसिमोन आरो जहन जायलाया गिर्जाफ्राव मेथाइ खनै खनै सभायाव मेथाइ खनै खनै मिटिंफ्राव मेथाइ खनै खनै बियो जायगा जायगा बेरायनानै आलासि जानानै धोरोमनि नामै खोन्थायोमोन आरो बियो जहन जायला नामानो जहन जायलामोन जाबस्रि लानानै बियो मेथाइ खनगोन गोदोनि मेथाइयाथ' बिदिनोसै मा खालामनो ओरैबादि खनोमोन बियो एसे एनै साख्रि मोनब्ला जोंनि मानसिफ्रा बर' बाहादुरि बेफोरबायदिनो अनेक मेथाइ खनोमोन आरो बियो बिदिनो उसुं सेर सेर एम्बु बारबाय बायदों जोंनि मानसिया साख्रि मोनब्ला दुगा जादों ओरै होननानै बिदिनो मोजां मोजां मेथाइ दंमोन बेनाव जहन जायलानाव मोजां मोजां मेथाइ दंमोन एखेबारे बियो बेंगलाव थाङोमोन सारा आसामावनो जेसेबां गिर्जा दं बेफ्रावबो थाङोमोन आरो बियो सभाफ्रावबो थाङोमोन मिटिंफ्रावबो थाङोमोन खुनु धोरोम बासियामोन बियो जहन जायलाया जेरावनो बाजारफ्राव जुदि ज' मानसि जिरायलायदोंब्ला बेयावबो जुदि मेथाइ खननो थोनदोंब्ला जहन जायलाया बेयावबो मेथाइ खनोमोन आरो बेबादि जाबस्रि लाखायोमोन जाबस्रि गंनै लानानै बियो बिदिनो बेरायोमोन मोनसे मना दंमोन बेहा जलंगा गोदोनि मना आलायग्रा जलंगा दंमोन बियो बेबायदिमोन आरोखि बिदिनो एखेबारे गिदिं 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 बियो मेथाइ खनै खनै बेरायोमोन दै रायजोफोर जहन जायलाखौ बयबो मोनथिगौ सानजाहा गहपुर दरं एखेबारे गासिबो थांजोबोमोन तामुलपुर बाक्सा गासिबो बेरायजोबोमोन बियो सानजाहा सिला फोथारसिम थाङोमोन सोनाबहा बेंगलखौबो बेरायजोबोमोन दै जहन जायला दा बयबो बावनायखाय आङो दाबावथों दङमोन होननानै आङो जहन जायलाखौ गोसोखांनाय जादों आरोखि आरो बुंनाय जादों बेबायदि जहन जायला दङमोन आरो बेल' नङामोन गोदो जोंनि बर'आ ओरैबादिबो दंबावोमोन मलायबिरि कम्पानि एडभार्टाइजआव हिन्जाव जानानै गारि सायावनो मोसाग्रा दंमोन बिनि नामा नो बोराय होनना बुङोमोन आरोखि बियो बेबायदि दंमोन जोंनाव गोदो नो बोराया बेसेबांबा समायना बियो बिरि एडभार्टाइज मलाय बिरि एडभार्टाइजनि बियो पाउडार फुननानै आगर एरनानै थफि हमनानै बिराद गारि सायावनो हाथाय बाजार बिरि कम्पानि एडभार्टाइजआव बियो होनो हायोमोन बेबायदि दङमोन दा आं बिसोरखौ बावगारलांनो थांनो नागिरा आरो बावगारलांनो नाङा नो बोराया जेरखम एखेबारे बेरायदों जहन जायलायाबो एखेबारे सोनाबनिफ्राय सानजासिम साहानिफ्राय खोलासिम बियो मेथाइ खनै खनै धोरोमनि नामैबो खनलांदों सोरबा साख्रि मोननानै बाहादुरिखौबो खनलांदों सोरबा सिख्ला देलाय मालायखौबो खनलांदों बायदि रोखोम मेथाइया जहन जायलानाव बिराद दंमोन आरो बिराद दंमोन गोजोन होयोमोन सोरबा बोराय बुरै खोनासंदोंबा बिसोरबो गोजोनोमोन सोरबा सेंग्रा सिख्ला खोनासंदोंबा बिसोरबो गोजोनोमोन उन्दैफ्रा ज' जानानै जहन जायलानि मेथाइखौ खोनासङोमोन रायजोफोर जहन जायला दंमोन दै
आङो नंखायखौ सल' बानाया जेराव आङो बिसोरखौ बावनो हायाखै जहन जायलाखौ बावनो हायाखै बिरि एडभार्टाइज मलाय बिरियाव एडभार्टाइज होनाय नो बोराय बेफोरखौ बिसोरखौ बावनो हायाखै आंबो एखिनिया गान गाग्राखाय आङो बिसोरखौ बुरखांदों आरो गोसोखांनानै आं बे सल' बाथाखौ बानायदों रायजोफोर जहन जायलाया ओरैबादि सासे सानजा सा खोला एखेबारे बियो बेबादि जाबस्रि लानानै मेथाइ खनै खनै बेरायै बेरायै मानसिफोरखौ खुसि खालामोमोन बोराय बेन्थ खुसि खालामोमोन सेंग्रा सिख्ला खुसि खालामोमोन उन्दैफोरखौ ज' खालामनानै उन्दैफोरनोबो बे मेथाइफोरखौ मोजां मोजां फोरोङोमोन उन्दैफोरनो फोरोंलाङोमोन हयथ' दासिमबो मोनथिगौ जहन जायलाखौ दङमोन होननानै मोनथिगौ दा बेखायनो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा आं बेखौनो होननानै खावलायहरबाय रायजो राजानिसिम नोंथांमोना मोजां मोनोब्ला शेयार खालामना होनो हागोन साबस्क्राइब खालामना होनो हागोन लाइक होनो हागोन आरोखि नोंथांमोनखौ आङो बेखौ बुंनानै हरबाय जुदि गोरोन्थि जादोंब्ला आखाइ खबजबनानै आं निमाहा बिहरबाय गोजोन्थों।